मोनबानो खालामबाय आरो मोनथ'वाखै सोरबाफोर माने एग्रि दंबा गोसो दंब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन। बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै दंफैयो आङो चिरां जिल्लानि खैलामैला बाजारावहाय। ओमफ्राय बे खैलामैला बाजारनिनो एटाच ओरैहाय ससे मैगं फानग्रानि सोनाबजों आरो आदा राजिबनि न'आव दंफैयो आङो। दा आदा राजिबनि न'आव मानो दंफैयो आं एसे भिडिअनि गेजेरजोंहाय होलांगासिनो दङ। नै ओरैहाय खैलामैला बाजार जाहैबाय। ओमफ्राय नैबेनो न'आ नैयावहाय लुगासिनो दङ आरो बिसोरनिबो माने बेखौ लुखोगोन होनदोंदां मिस्ट्रिफ्रा मावगासिनो नै ओरै फैनांगौ आरो बेयावनो नै मोजाङै बानायदों। ओमफ्राय आदा है मोजां। ओमफ्राय न'आ माबायदि लुगोन? खयथालासो बानायनाय? बेखौथ' 3 थाला सानगासिनोमोन आरो दे बानायनाया। मोजां। ओमफ्राय स्कुला अबाव आदानिया माबायाव नामा? आंना बै मिस्किनाव खैलामैलानि साहा सानजा मिस्किनाव ने माबा एल पि स्कुलाव सरकारि जब जाहैबाय। दा आदाथ' जोंना रेगुलार जाबाय आरो गभर्नमेन्टनि जाबाय आरो दा गभर्नमेन्टनिसै ना? औ ओमफ्राय जोंनाथ' आदाया सेंग्रासो जाहैबाय। दासिमबो मेरिज खालामाखै। ओमफ्राय दा जेनेबा मा सानो नों जेनेबा मेरिजखौ खालामनो? मेरिजखौथ' खालामनांसिगौमोनलै मोनबानो खालामबाय आरो मोनथ'वाखै सोरबाफोर माने एग्रि दंबा गोसो दंब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन। औ ओमफ्राय आदायाथ' रावजोंबो माने मोजांबो मोनलायथ'नाय जायाखैमोन? आगोलनिफ्राय आं बिदियाव इन्टारेस्ट गैया मोजां मोनलायनाय गोसोथोलायनायाव। ओमफ्राय दा जेनेबा उफाय गैया सानसेथ' मेरिजआ जाखायो नालाय। दा बे हिसाबैनो एसे मोजां मानसिया आदाजोंहाय जगाजग लानो हागोन आरोखि बा कन्टेक्ट खालामनो हागोन। सेंग्रा नालाय जेनेबा नोङोथ' सिख्लासो नांगोन जाहैबाय ने? औ नाम्बारा खिन्थाना हर दे। नाम्बारखौ स्क्रिनाव होदो। स्क्रिनाव होना होनोसै आच्चा जागोन दे। न'आथ' बेनो नै खैलामैलायावहाय। ओमफ्राय नै बेयावबो टेम्प'रारि थाथ'दों लुगासिनो दं आरो। औ मा? औ औ औ नै बाथौ धोरोमनि आरो आदामोना नै अबे अजायारा बेखौ दा बेयाव थाथ'दोंसो नालाय नोंथ' नै बेयावसो मावसिगोन थानाया होगासिनो दं जाहैबाय आस्थे आस्थे ने? ओमफ्राय फंबायफ्राथ' मेरिजआ जाबाय नोंना जाग्रोबाय? जाजोब्बाय आलादा जाजोब्बाय। दा मादार फादार दं आंजों। दा बिदि आरोखि संनानै खावनांगौ जानांगौ मालाबा मालाबा आरो उफाय गैया। दे गावनि उदैखौथ' माबा जाहोनांगोन ना खुलुमनांगोन एसेबाबो। थेंक इउ।